बे समाव आङो नैबेखौसो बुंगोन माखासे समफोराव माने जोंनि मानसिफोरा एकदम गोथौयै सानालासिनो सिन्था खालामालासिनो मा खालामो जानला मोनला माने खामानिखौ मावनायखौ जों नुनो मोनो आरोना। थिग बेबायदिनो नैबे गेमस्रियाबो बर'नि जिथुनाखि जेनुइन गुबै रियेलिटि माने जोंनि बर'नि आर'नाइ नैबे आर'नाइयाव मा खालामबाय पदम फुलनि फामि बिबारनि एमब्रयडारि आखिबाय लोगोफोर। थ' बेबायदि खालामनाया मोजां जायाखै आं सानदों। मानोना जोङो एसामिसफोरनि जिथुनाखि बिहु फालि बिहु गामसा होननानै बुंदों आरोना जायखौ बुङो बे बिहु गामसायाव नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामना बिथांमोना बेबायदि पदम बिबार आखिदों नामा? बिथांमोना माब्लाबाबो गावसिनि रियेलिटि आरो जेनुइन बे जिथुनाखि हारिमुजों सोमोन्दो थानाय मान गोनां सनमान गोनां बेफोराव जानला मोनला सावगारि आखिया। बिथांमोना मा आखियो? बिथांमोना नोंथांमोना नुदोंना बै माबाया खफ्रि आखिगोन आरो बिराद समायना मोजां माखासे दाउसिन दाउला बायदि माने एकदम बे हारिमुजों सोमोन्दो थानाय खाम जथा गंगोना फेम्फा बैफोरबायदिखौसो मालाय बे गामसायाव मा होनो बिहु फालि गामसायाव आखियो। जोंनिया मा खालामबाय जोंनि मानसिफोरा माने गोथौयै सिन्था खालामा माने गोथौयै साना मा खालामबाय माबा आर'नाइयाव माबा पदम फुलसो आखिनानै आरो बेबो जे सोरखौ बरायखो जोंनि आसामनि CM मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जोङो बरायनायखौ नुनो मोनबाय आरो भिडिअबो जों नुनो मोनबाय आरो जोङो फटकबो नुनो मोनबाय बिथांखौ बरायनाय। थ' बरायनायखौ जों बाजायाखै, बरायदों मोजाङानो जादों। नाथाय बेबायदि मडिफाइ खालामनानै माने गनायथावै जाथावै मोनसे पदम फुल होफादेरनानै दाजाबदेरनानै बर'नि जेनुइन रियेलिटि बे सैथोखौ खोमानानै दिनै मा खालामबाय बेखौ डुप्लिकेट मोनसे खालामनानै बेखौ जोंनि आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मा बरायनाया माने जोङो साबजानाय नुवाखै, रायजो राजाफ्रा मोजां नुवाखै आरो बेबायदि जोंनि गुबैखौ खोमानो थानायखौ माखासे माने बर' रायजो राजाफ्रा साबजानाय मोनाखै आरोना। थ' बेयो जोबोद दुखुनांथावना। बेनिखायनो दिनै जोङो बेखौसो गिनो गोनां साननो गोनां। मानोना दिनै जोंनि आर'नाइयाव दिनै सोरबा पदम बिबारनि एमब्रयडारि खालामबाय, मा थिग मा जानो हागौ गाबोनबा सोरबा नांगोलनि सावगारिखौनो आखिगोन आरो साननैसो उनाव मा खालामगोन ट्रेक्टरनि सावगारि आखिगोन, सोरबा गुबुन माने पलिटिकेल पार्टिनि गुबुन गावबा गाव सावगारिखौ दैखांनो हागौ। दा बेखौ जोङो बेखौ नुदाव बेबायदि खालामलांनो हागौ जानो हागौ। थ' जोंनाव गिनाय दङ, बेनो जोंनि जिथु गुबै बर'नि जिथु GI टेग मोननाय बर'नि आर'नाइ बिनि गुबै गिबियावनो महरा थानांगौ नोंथांनि आरो चेनेलनि बेबायदि नायगिरिखौ जोङो बे गिबियावनो डुप्लिकेट नंखाय गाहाम हामलायनाय माने जासिहरग्रोबाय। बेबायदि खालामनाया नैबे आं जोबोद गोरोन्थि थांनाय जादों। नै बे दाख्लि जोबोद गोरोन्थि जादों। योगा डे थ' जेनेबा बिनिफ्राय CM जोङो सारा जोंनि बेबायदि मानासाव खामानि फैदोंमोन। मावनायनिफ्राय जोंनि बेहाय बर' हारिफ्रा बर' आङो मानसिफ्रा मोनसे गोजानाव थानांगौ। पदुमनि सावगारि मानोना आर'नाइयाव गुबुन आङो जाथिया बानायनो एसामिसफोरा होदोंमोन, दिनै खिन्थु आङो बेफोरबायदि मावाखै, बेखौ जोंनि बेबायदि BJPनि बिबार सेन्टिमेन्ट लाना आं आखियाखै बानायाखैमोन। गावसिनि बिहु पदुम बिबारा गामसायाव आरो बारसे नेसनेल फ्लावारखाय बर'आसो आंनियाव जानला मोनला बिराद खामानि समायना नुनायखाय आं बेहाय मावदों। होनाय जादों थ' जाहाथे आरो बेहाय बेफोरबायदि मायबा खामानि मोनसे मावनायनिफ्राय गोरोन्थि जादोंबा गोजानाव आं थायो गिबियावनो आङो निमाहा बेखौनो बिग्रोनाय खावलायगोन। थाखाबाय बर' माहारि थ' मानोना आफादफोरनिसिम। बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो माने सानाखै जाय आरो खामानिखौ जोङो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मावोब्ला मिडियायाव जि फोसावबाय रायजो थादों राजाया बेखौ राजनिथि समाजा लाना फोसावबाय थानांला। गनायो दिनैनि बे गनायथावना चेप्टारखौ बन्द' अनजाथावना खालामनांगौ। आंबो बेनिखायनो बजबथावना नैबे बेफोरबायदि प्रेस मिटनि खामानिखौ मावनाया गेजेरजों मोजां। नोंथांमोनखौ दा जनायहरबाय। नैबे आरो बुस्थुआ बेहाय आंनि जिथुनाखि मेसेजआ जेबो दाय खालामबाय गैया। दा बेयाव मेसेजआ मोनसे समायना मोनसे नेगेटिभ माने पइन्ट फालियाव ओरै मोजां जों नुनो मोनसे मोनदों। पिकचार लानानै बेखौ गावगाय दा स्टेटास इयुननि होदोंमोन। समफोराव आंनि बेफोरबायदि मेसेजनि जेबो खामानिखौ गोरोन्थि गैया। फिन जिथु खनसे आंनिफ्राय लानानै मावा बिथाङा आंनिफ्राय होदोंमोन माने आं गारियाव जिथु खावलायनाय जों थाबाय सानैबो आरोना थांदों। बयनिसिमबो। बिथांनि थाखाय लोगोफोर नोंथांमोना आंनो नायनो हागोन, नोंथांमोननिसिम सार्च निमाहा खालामनानै बिग्रोनाय नाय थाखाय गुबुन बिथाङा जेबो जाथिया गोरोन्थि गैया। बेबायदि आं बेखौ खुनु गावखौ राजनिथि गावनि सेन्टिमेन्ट लाना होनाय जायाखै। गुबैयाव थाराव नोंथांमोना निमाहा माब्लाबाबो होबानो आनजाद जाबाय सुनाखै आरो मायबा मोनसे आरो लोगोफोर गोरोन्थि दिनैनि भिडिअ'आ बुजिदोंबा नोंथांमोना बेखिनियानोमोन। आंखौ आरो निमाहा होफिन। स' लोगोफोर बेखायनो आं थेंक नैबे इउ चेप्टारखौ सो माच। नोंथांमोनखौ नैबे ससियेल मिडियायाव